अके डक्टर दा माबायदि दं हालोदालाय? दाथ' जेबो बुंथ'नो हाला मानोना अलरेडि बिनि कन्डिशनानो जोबोद गाज्रिसो सफैखानाय। गाज्रियानो जा जियानो जा डक्टर बे नोंथांनि खामानि जे पेशेन्टनि जिउखौ जेरैखि जायाबाबो बासायनो हानायानो। आरो डक्टर प्लिज जेरैखि जाबाबो बे नानिनि जिउखौ बासायथारदो। जोंथ' जोंनि हानायखिनिखौ बासायनो फुरा नाजागोन। डक्टर बासायथारनांगोन नाजानायल'जों जानाय नङा। मानोना बिनि जिउआ दा जोबोद गोनां। आरो बे थांना थाब्लासो अब्लासो मिथि मोनगोन जों सोर सुथुरफ्रा बेखौ बेबायदि खालामनाय सोर दुथांफ्रा। जागोन मेम। आरे मेम बिनिफ्राय मा मिथिनो आंनो खिन्थागोन नोंथांनो आरोथ' आंना मबाइलावबो दंखायो आं मिथिगौ ना। मा नों मिथिगौ? मोनथिया जाबाय बिसोरना साब्रै गाहाम ना साबा दंथारमोनलै ओमफ्रायथ' मा जाखो मा थाखो जायखिया आं ब्लक खालामबाय थानाय समाव बिसोर गुरब्ला दंगासिनोमोन ना। सरिलै मेम माने बेना बेबायदिनोसै जेरावखि थाङा बे मबाइलानोसै ब्लगानोसै। नै सान मोजां मावबा बेना माबा आं ब्लक लानायखायसो दा बिसोर नुबाय दा आंनि फनाव। नङा थिगानो जादों मबाइलाव बिसोरखौ रेकर्ड खालामना लानायानो। एबार जों बिसोरखौ नागारला सासे सासे हमजोबसिगोन। मेम नायनायसै नै बिसोरखौ सासे हमनानै दै गुदुङाव रुनाय बायदि रुना होखा। बिसोरखौ हमना सासे ओरैबायदि खस्थ' होगोन जों। बुंनायल'जों जानाय नङा दे मेम बिसोरखौ हमथारनांगोन। औ मेम साजा होथारनांगोन बिसोरखौ। नाथाय हाबे जंगलबारियावलाय नोंसोरलाय माथो खालाम थाङामोन? जों माने मेम जोंलाय बेरायनोसो थांदोंमोन दा। ओमफ्रायथ' बेरायनो थांनायाथ' थांबायहाय जि मोजां बेरायखां आरिखां फैबाय लामा ससेयावनो जि गारियानो बिदि जाना होबायहाय। बेबायदिसो जादों होनबा घटनाया। बे समावनो बे सिख्लानिखौ जों माथो खोनाबाय जोंखौ हेल्प खालाम आंखौ हेगार बेफोरबायदि। ओमफ्राय फिउचार हासबेन्ड आरो आंना फिउचार हासबेन्डसो। ओं मेम साननैसोजोंनो बे आंनि हासबेन्ड जासिगोन नालाय। जायखिया मेम दायनिगिरिफोरखौ मोजाङै नायबिजिरनानै साजा होबानो जाबाय। बिसोरखौथ' जों साजा होखागोन। आरो नोंथांमोनाबो जोबोद मोजां खामानि मावबाय जे बे गथ'खौ नोंथांमोना हस्पिटालसिम लानानै फैबाय आरो खैफोदनि समाव नोंथांमोना जे सोरखौबा मदद खालामनो नाजादों जोबोद मोजांनि बाथ्रा बेबायदिनो खालामनांगौ। लोगोसेथ' आरो प्रुफबो लाना फैनायानो मोजां जाबाय दायनिगिरिखौ जों इजियैनो हमनो हासिगोन। नै मेम खैफोदनि समाव हेल्प खालामाबा मानसिजों मानसिनो दे आंनो बे भिडिअखौ नांगोन। ओमफ्रायथ' मेम नोंथाङा भिडिअखौ लाखांबाना आंनि चेनेलखौबो लाइक शेयार ओमफ्राय साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो ना दे आंनि ब्लगखौबो नायबानो जाबाय। जागोन दे। मा जाबावगोन रा बेजोंबो। गड थुनथुलि ओमफ्राय मा जाबावनांगौ दे बे नानिया। बेनोथ' सान बासिगोन ना जेनेबा मोजाङै मोजां हामफिनबा हामगौ ना। दाथ' बिनि फेमिलियाबा सोरमोन ओमफ्राय जोंथ' फनबो मोनासैना नङाबाथ' मोनथिगौमोन। ओंथ' सान ओमफ्राय पुलिस मेमा बुंदों गाव नागिरगोन आरो ना दे माबा मोनसे जागोन बियो दाथ' पुलिस मेमबो खिन्थाजोब्बाय ना बिसोर गासिबो नागिरजोबसिगोन आरो मा। आरो बे पापि दुस्ट मानसिफोरखौ ओरैबायदि सास्ति होनांगौ। बिसोरबायदि दुस्ट हारामि मानसिफोरखौथ' उल्टा लटकायनानै दानस'नांगौलै आंनिबाथ'। मा होनो सानो? बेनोथ' आरो थुनथुलि से बेफोरबायदि माबा सिख्ला गथ'साखौ बेबायदि खालामोना। बेखायनोथ' बुङोना दानि जुगानो सोलायबाय जेरावबो मा जायो नुदो जेरावबो सेफ गैलाथ' हिनजावानो जा गथ'आनो जा उन्दैयानो जा गिदिरानो जा बा हौवायानो जा हिनजाव जा। बेखायनोथ' थुनथुलि बारा थांलाबायना नोंबो देवानि सुन बेरायलाबायनाङा आरो ना। नोङो सान जानला माला दाबुं आंखौ बेरायबाबो आं बिदि सुन बेरायबाबो आं बेफोरबायदि नङाना जोगासिनो जोंना थांफा होनांगौसो बेफोरबायदिखौ। औलै बोथोरानो बोरै जाथारखोथाय। बोथोराथ' आंहा माबा एन्जर जावनायनि ओमफ्राय बेफोरबायदिनिसोमोन आरो ना दाथ' मा आरो सान एन्जरखौनो जायो नामाब्रा थोद आं जायालै। एफा गोदावखौनो जाम्बा जाबा गुनुंलायगोन बे एन्जरखौ। जोंहा हले थेख्ला आं आइ जिबायदिखा गोथाव मोनजोबथारो। नोंसोरजोंलाय बहाथो हानो आरो ना। ओइ सान नाथायबा आं दुखु मोनमारबायलै दा बे माबा मोनसे जायोब्ला मा जागोन दे आं बायदिथ' ना बेबो। थुनथुलि जोंथ' बेखौ सिनायाबो जेबो मोनथियाबो दा जोंहा खामानिया हस्पिटालसिम लाबोनांगौमोन जों बेखौ लाबोनो हाबाय बाखि आरो डक्टरनि सायावसै आरो पुलिसनि सायावसै बै क्रिमिनेलफोरखौ हमनाया। नरकआवबो जायगा मोननाय नङा बिसोरो एथ' अयनाय बेफोरबायदि खालामो होमबा गावस्रा बिब' बिनानाव जेबो गैया नामा बिमा? मा होनबावनो खायसे गुन्दामिफोरखौलाय। थुनथुलि ओमफ्राय सोरांलायबाय आइयाबो फन हरगासिनोमोन। जोंबोथ' न'आव थांनांसिगोन ना। बेनोथ' थेवबो बिसिनि फेमिलिनो खबर हरनो मोनबा मोजांसिन मोनगौमोन आरो ना। दा पुलिस मेदामाबो बुंदों दा मा जायो जोंनोबो खिन्थाहरगोन बुंदों ना माबा मोनसे खबर मोनबा। दे होमबा ना थुनथुलि न'आव थांथ'नोसै।
आंनि आइखौ बेबायदि खालामनायनि जाहोना मा मानि थाखाय बेफोरबायदि आंनि आइखौ एथ' खस्थ' होगोन नोंसोरो लाकि नोंहाथ' आरो सासे बिनानावबो दंबावो नङा होमबा नोंस्रा मा जादों मा जायाखै आंजों दुश्मनी दं नाथाय आंनि फेमिलिजों नङा बिसोर नोंसिनि जेबो खालामाखै नाथाय नों जे खालामदों लाकि बिसोर मानि बाथ्रा बुंदों मेहेरनि खोथाखौनोथ' मोनथिमाराखैना नाथायबा आंथ' थांखासिगौमोन ना माने जइन जाखासिगौमोन नाथाय लाकि नों मा जोंनि रुल्सखौ फल' खालामदों आरे नोंसोर मिथिया नामा एसे गोबाव समनिफ्रायनो आं नोंसोरजों दङ आं मानो नोंसोरनि रुल्सखौ फल' खालामा जानो आंखौथ' नोंसोर आरो जि खामानि थिनो जेखौ बुङो बेखौनो मावो ना आङो अब्ला नोंस्रा मा सन्देह मोननानै आंखौ बेबायदि खालामखो बुंनो थाङोब्लाथ' नाथाय लाकि बेबायदि थकिबास जाथावामोन नोङो आरो बिनि साजाखौथ' मोनखानांगोन ना नोङो दाबो सम दं लाकि जि खालामदों जि दाय मावदों बुंना ला मेहेरखौथ' खिन्थाथारालै आं बिसोरनो जायखि आंनि जिउआनो थांथों जायनि जिउखौ लाखिया बासायखाबाय माने बासायखाबाय बेखौबो हमनो हाखाबाय आं बिसोर आंखौबो नागारखानाय नंला जेखि सुथुर गैया मानो नाथाय आंनि फेमिलिखौ जेबो दा जाहो जेबो दा खालाम बिसोरखौ जेबो दा खालाम नाथाय नों जे गोरोन्थि मावदों बिनि उनावबो मा नोङो सानबावदों नामा नों बासिगोन आं बासि दा बासि नांजिया नोंसोर आंखौ गावथार जेखि खालाम बुथार नो प्रब्लेम नाथाय बाथ्राया जेब्ला आंनि आंगोनि फैयोना आं माब्लाबाबो सहायना थानो हाया आच्छा नायदे बिनि दुगाखौ दाबो बेखौथ' नों दाय मावनायनि सिगां साननांगौमोन ना लाकि जोंनिनो गुन्दै जानानै नोङो जोंखौ थगादों जोंनिनो मानसि जानानै जोंखौनो नोङो आन्दोआव दोनदों नङाथ' आंथ' मा आन्दोआव दोननो आं आंनि खामानि 100% मोजाङैनो मावखायो नङा लाकि नोंनि साजाखौथ' नों मोनखागोन जि रायलायनांगौ उनाव रायलायनोसै आंनि आइया हस्पिटालाव दङ आं थांनांगौ दानो रथ' लाकि जोंनि मर्जि गैयाबाथ' नों बहा थांनो मोनबावनो बुहुमनि जेखि गोहोआनो लाखिया मानो नाथाय आं आंनि आइखौ जेबो जाहोआ लाकि नोंसोर आंखौ जि खालामदों उनाव खालाम आरोथ' आंनि आइया दिनै नोंसोरनि थाखायनो बिदि जानानै दङ जोंनि थाखाय नङा लाकि नोंनि खुदनि थाखायनो बा जुरि मम बाब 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 है मा एसे देन्जार जाखोरा दख'नाफ्रालाय हो मा जुरि मम बिहामजो मोनसिगोनखाय हाबाब थोद जाम्बा हा बिहामजो मोनसिगोन नालाय बिहामजोनो मोजां मोजां होनांगौ आरो मा इस नायनाय ओमफ्राय आंनि बिहामजो सासेनोलाय आंनि हाथरखिनो नायनाय नोंनाबो जालायबाय आंहालाय मोनखाबायना दाख्लै ओइ बेबायदि जायो नामा नोंहाबो मोननांगोन ना नङा होमबा आयै आंनि बिहामजो हाथरखिनोबो होनांगोनलै बेहाय आंहा बेनोबो होगोन आरो मा जोंलाय अनखायो बिहामजोफोरखौलाय औ अनाबालाय बोरै जानोब्रा नायल' जाल' सानैल' बिहामजोथार दे जोंबो मा जानो ना जोंहा हाथरखि बेबि आंनि लोखि अबाव एदावबाय था नोङो बिदिनो बिबाजैनो मोजां दख'ना नायना होनो नागिरनाया नै नायदो आंनि जाम्बि सनाया आरे नायगोनब्रा नायगोन नाया जायो नामा आरोथ' आंनि बाजैया जेजोंबो समायोलै अब्लालाय माथो अके ओमफ्राय जुरि आयै मोजां मोजांखौ नायदो दे माबानो आरोना आंनि बाजैनो जागोन हायाबा जागोन माथो दासो फैगासिनो बिसोरबो औ आदाजों बाजैजों मैयानो थांदों ओमफ्राय दिनैसो फैलायनाय माबा प्रब्लेममोन नामा जेनेबा बहाबा थांदोंमोन आरो हा बेरायनो थांनायालाय सोनावथो हाबोब्रबखोसै बिसोरलाय नङा इमि माबा इमारजेन्सि जादोंमोननो दा फैना खिन्थाफैसिगोनसो होनबाय बिसोरो गथ'फ्रा बिबा मा आयै दे दा फैथोंसै होनबालाय औ बिहामजो दा फैबा गाव फसायथोंसै माखौ लायो माखौ दोनो आरोबा हाबानि थाखायथ' स्पेसियेल बानायहोखाबाय नालाय दा ओरैनो आरो जेनेबा आंहा होनो लुगैयो नालाय देलै आयै अन बेबायदिनो अननांगौसो मिथिबाय बिहामजोखौ माथो हाबा आंहा नोंसोर गथ'फोरजोंनो संसार अनाबालाय सोरखौथो अनो नोंसोरखौ अनाबा औ आबा मेहेर हा अनबाय नालाय जोंना गासैबो गथ'खौनो समान अनो आरो मा ओमफ्रायथ' आयै नोंस्रालाय माबायदि डिजाइन गानगोनब्रा एसे सिख्ला देलोंलों नुनांगोन ना नोंसोरखौबो दाथ' हौवा गोदाननि बिमा खम समायगोनलै आयै देलाय एकदम मोजांनो आंनि बिदानि हाबालै एसे इन्जय खालामजोबनांगोन जोंहा बिनि सायाव निउ इयारबो फैबावनोसैसो ने आयै बेनोथ'हाय बाबु निउ इयारबो फैनोसै बोसोराबो जोबनोसै बोसोर जोबनायनि नामावबो जोंहा एसे एनै पार्टि जानांगौमोन बेनोथ' इमि बोरै ग्रोब जाजोबखो एबाराव हाबायाबो गैला आरो नै बोसोरबो जोबनोसै निउ इयारबो फैगासिनो बेलाय माथो दं आयै गासिखौबो इन्जय लाजोबनोसैब्रा गासिबावबो जोंहा रंजानायानो रंजानाय नङा होमबा नङाबा माथो हायाबा वाव आदानि बाजै फैसिगोन माने डाबल खुसि जोंहा न'आव मानसियाथ' बिदि दोनबाय थाबा बोरै जाबावनो फैसा लांनो थांनायानो फैयासै दा फिसालाया औ दाथ' आरो बासिगोना बासिलाबा बे आन्टिया बेनोथ' जेबो फेमिलि
कन्डिसनाबो जोबोद गाज्रिखामोन लाबोजेननायावनो औहाय ने मालायबा मालाय अब्लाबो बोरैबासो मोनखांलाय आं मा जादों नार्स मा जादों सोर मा जादों बेहाय सासे पेशेन्ट लाबोदोंमोन दा फिसालाया एटिएमआव थांबाय फैसा लायनो होननानै दा बिनि बिमानि कन्डिसनाथ' जोबोद गाज्रिमोन बुजादोंना मादोंबा दा अपारेसन खालामनांगौ गैया फिसालायानो फैयासै फैसा जमा होनो थांनो नागिरनाया बिनि सायावथ' बिसिनि फेमिलि मेम्बाराबो रावबो गैया जोंलाय मा खालामनो हानो आरे नोंसोर खमसे खम अपारेसनखौथ' खालामग्रोनो हायोना फिसालाना जानो हागौ फैसानि एसे प्रब्लेमफोर दां फैसानि जगार खालामनो थांदों खोमा हठाथनो बेबायदि बेबा फेमिलि बेकग्राउन्डआवबा माबायदि प्लिज नोंसोर ट्रिटमेन्टखौ सुरु खालामग्रोना आरे खमसे खम नोंसोर मानो बेबायदि मानसिया थैब्ला मा जानांगौ जाखो बिदि नायगार थानानै आरो बिनि बिमानि हालोदा जुदि एसेबां गाज्रिखाबा फैसाखौसो नेबाय थानोसै नामा नोंसोरो बिदि नङा नाथाय माबा मोनसे जायोब्ला बिनि माबाखौ सोर लागोन बेखायसो जोंबो आरो थाद'नांगासिनो फिसालाबो गैयाबा रावबो फेमिलि मेम्बारबो गैया जेबो कन्टेक्टबो गैयाब्ला जों ओरैनोथ' पुलिसनो खिन्थाहरदों नोंसोर प्लिज ट्रिटमेन्टखौ दानो सुरु खालाम नांगौबा जेसेबां फैसा नांगौ बेखौ जों होगोन नाथाय बिनि माबाखौ सोर लागोन दायित्वखौ नोंसोर सुरुथ' खालाम आं लागोन दे आं मानसिनि जिउआ बेसेबां इम्पर्टेन्ट बिनि फिसालाया जानो हागौ बिमानि थाखायनो फैसा जगार खालामनो थांदोंदां औथ' आरोना सान बिनि फेमिलि मेम्बार गैयाब्लाबो आं माने साइन खालामगोन दे बहा खालामनांगौ जागोन दे होमबालाय नाथायथ' आरो फेमिलि मेम्बार गैयाब्ला जोंबो बिदि रिस्कथ' लानो हाया दा मानसिनि जिउआसो इम्पर्टेन्ट मोनथिबायना बाखि आं पुलिसजों रायलायगोन दे बिदिब्ला साजों रायलायनानै अपारेसननि थियारि खालामसै दा ओमफ्राय बिसिनि फेमिलियाथ' हमबाथ' जों मिन्थिला पुलिसजों आरो बिथाङासो मिन्थिसिगौ आरो नोंसोर बेफोरखौ सिन्था दा खालाम जों दंना ओइ बेबायदि नायगार थानो हायालै अब्लाथ' नोंसोर थैनोसो होबाय माथो बिखौ बेबायदि जेबो खालामा माया दोननानै ओमफ्राय बहा दं आन्टिया जों खेबसे नायनो हागोन ना बैथिं दङ अन्थाव बाथावनो आन्टि नों मा जागोन नाथाय नों दुखु जानाङा दे आन्टि जों नोंनि फाहामथायनि थाखाय नोंखौ मदद होगोन जों नोंस्रा न'खरनियाबो रावबो फैयासैबा नोंसालायाबो माने नोंनि फिसालायानो फैसा लायनो थांनायाबो दाबो फैयासै ओमफ्रायथ' बिसोर दाबो फैसा जमाबो होआसै मानसिबो फैयासैखाय नोंखौ नायथ'वाखैमोन नाथाय जोंना बिसोरखौ रिकुवेस्ट खालामखाबाय एबार नोंखौ इलाज खालामसिगोन बिसोरो बोथोरानो माबायदि जाथारखोथाय दसेनो मा जायो मानसिनि जिउआव दा बैयावबो बै सिस्टारा मा जाखो बेहायबो नैबे आन्टिया मा जादोंबा आयौ आन्टि नों मोजां जाफिनगोन दे आं नोंनि थाखाय आरज गाबगोन ओमफ्रायथ' जोंहाबो थांनांसिगोन जोंनि खामानिखौ मावजोब्बाय हस्पिटालावबो फैबाय ओमफ्राय पुलिसजोंबो रायलायबाय एबार न'आव थांनायनि बारि माला सोरांलायखो पात्ताखौनो मोनलायासै आंथ' जि नोंसोरखौ सिनायाबाबो बोरैबासो मोनथारबाय थेवबो नाथाय नोंसिनि थाखाय जों गोबां आरज गाबगोन आफा इसोर बिसोरखौ नायहरदे रैखा खालामथार ओमफ्रायथ' सानाना आन्टि नोंनि थाखाय फैसाखौबो जमा खालामना होसिगोन बेसा नोंनि फिसालाया जानो हागौ फैसानि बेबस्था खालामजोबनो हायाखैदां दे जियानो जा डक्टरजोंबो दा रायलायखाबायबा आन्टिनि इलाजखौ थाबैनो खालामसिगोनदां इनायनो मानसिखौ बेफोरबायदि दोनो एसेबां माबाखाखौनो थैलायलांगोनसो माथो बेफोरबायदि दोनबाय थाबा ओइ सना आंनि हाथरखि ओमफ्राय जोंहालाय मा बेलेगाव थांसै बेरायनो निउ इयार जानो सम सौफैग्रोथोंसैहाय मिये दाथ' मा बुंबावनो नै नायदो आंनि हिनजाव नाबाथाय बिदिनो जेबो एक्साइटमेन्टआनो गैयाना नोंहा माने गोसोफ्रा एकदम खुसियानो गैया नामा खुसियाथ' दङ मानो गैया जानो बाट निउ इयार बानो एकदम थांथारनांगौ जाहैबाय बेरायनांगौ जाहैबाय देहाय बिहामजो थाङोबालाय थांबानो जाबाय आरो माथो जानो जमा थां देनांहाय नै जोंहा बिहामजो गेदेरजों नोंजों बिजावजालि थांदो बेरायहैदो रानै आयै मालायफ्रा थांनो मोनैनिसो गाबो बिहा जेबो एक्साइटमेन्टआनो गैया बुंबाय था नोङो जारलासो जागोनहाय नोंसोरजोंबो दे नायद' बिहामजो दख'नाया माखौ फसायखो जोंहा दुब्लि बारियावसो जागोनहाय ने जुरि खुनु खोथा गैया नङाबा जोंहालाय बहाथो थांनो बेबायदि नोंसोरजों एसे रंजाफानो मोनबाबो जाबायलै आयै आंहा बेदर आरो जौ एसे मोनबा लों नोङो जौ लोंनानै बेलथाय ओमफ्रायो हाबाब बिदि मोना माथो दा बियो खुनु टेनसन गैया खुनु खोथायानो गैखाया आयै लोंबाबो आं लोङाबाबो आं इन्जय खालामबाबो आं इन्जय खालामाबो आं मा जागोन नोंसोरनि आंथ' लोंमारगोन बायदिसो मोनदों दे बेखौ माबा गोदान बोसोरफ्राव बेनाथ' आरो हुदा दंखायोना लोंग्रा मानसि नुदो दा गोसोफ्रा बहाबा थांलायबायब्रा बेना गोसोआ थांखागोनथ' आरो आं होनोसोरा खालामफुङाना एसे इन्ट्रेस्टआव बुंबाय आरो मोनगोनसो दे जानला मानला नङा जानला मानला दा बुंखा दे बिहामजो हामाखौ लाय नायदो दे एसे नायदो नै दख'नाफ्रा एसे ग्लामनो मोजां डिजाइनबो दङ आलमारियानो दख'नाजों बुंजोबखानाय आसोलना मा लाबावनो बेलाय जेबो नङा आबा आं सानैनोबो बिहामजोनो लानो होनना बुंखानानै बिहरखानायसो
औ हामाथो जानो दे लाथों जोंहाथ' हा देलायबाबो बेनो देलायाबाबो बेनोसै माथो खालामबावनो बिमा बिमा जाहैबाय जायो नों बिमाबाबो बिमा बायदिखौनो नुबावासै मिथिदों एक्ट्रेसजों खम नामा औ हनै नोमायंखौसो एक्ट्रेससिन नुयो मालाय नङा माथोसै बुंनायफ्राबो नायनाय आयै बै गांसेखौ मोजां नुदोंमोनहाय बिहामजो नायफैनाय माबायदि मोजां नंगौना नङा अननायावनो लाखा बिखुनजोनि अननायाव मिथिबाय आंनि सना जागोन दे आरो माथो ओइ बाजैयाबो दाबो सफैयासै बाजैजोंथ' गासिबो समायखागोन बे औहाय आबा समायनायालाय समायगोन र' दे गाव जेखौ फसाय बेखौनो लाथोंसै थाब थाबल' सफैथोंसै बिमाफ्रा एसे मोसानांगोन रंजानांगोनलै फिसालानि हाबायावनो आंनियावथ' नोंसोर बारा रंजायासैना एसे हाबायानो थाब थाब हाखु दाखुसो जाबायबा आयु नै बेनो फाग्लिया गुबुनजोंसो थांब्रबला बायनो नागिरबाय बुंनायानो नाजाखाया थोद दे आबा रंजागोन दे देनांहा नोंनि उन्दै फैबाबो रंजानोसै आरो मा जोंहा उन्दै सरिलै बेफोरबायदि जेबो प्लेनिं गैया आयु हामानोसै आबा समायगौमोनथ' बाददेलै नेनांगोन एसे मानोना बेफोरनि फारसे जेबो रायलायथ'नोबो गोसो गैया आङो आरो जाबायदि सैखियाबा मोनथिला दे आरो मानसियानो उन्दैखौबा मानो सैया दे होमबा दख'ना नायो ना मा नायै नायबाय थाथ'दोलै नोंसोरो दा आरो बहाबा थांनांदो थाहैना फैनो रोङा जादो थांनांखाया जेरावबो बहा थांनोब्रा आफायाल' एसे खामानि दंमोन नालाय बे हाबानि माबा मोनसे रायलायनांगौ दं दा थांनाय जायोबा थांसै माथो बेनो दे होमबालाय नोंहा बिखुनजोजों थाथ'दो मोनथिबाय आरामसे नोंस्रा जिबो नायदो रायलायदो मोनथिबाय औ जागोन आंहा एसे आंनि खामानि मावनांगौ दं बेखौ मावहैनोसै आरो दा फैबानो जाबाय जोंहा सानैजों दायो रायलायनोसैब्रा जागोन दे थांदो इस थांदो लायबाव दाना ओमफ्राय अबेबा थांनो नागिरबा दा थांखा लायबाव मानसियानो माथो नोङो माबा ओमफ्राय थुनथुलि न'आव सोंबाथ' जों खिन्थानांगोनलै ना सैथोखौ सैथोनो औ सान दाथ' जों खिन्थायाबाबो बोरै जाबावनो पुलिस केसबो थांखाबाय आरो बिदि जाथायावबो जों हाबदेरखाबायबा बेफोरजों जोंहा जेबो प्रब्लेम फैयाबानो जाबाय आरो ना बाखिथ' मानसिनि जिउ बासायनायालाय मा थांनो गिनाङा दे सान जेबो नङा जोंलाय मा खालामदों जोंथ' बास मानसिनि हिसाबै हस्पिटालावल'सो लांदों मुसिबतआव थानाय माबाखौ मानसिखौ बेबोथ' आरो थेवबो थै बिराद गाज्रि मोनबाय थाबाय आं थुनथुलि बेबा सोरमोन सोरनि मानसिमोन गाज्रिथ' मोनखागोन आरो एसेबां गिदिर जाथाय जाबाय सासे सिख्लानि जिउखौ बरबाद खालामदों माखासे दुथां सुबुंफ्रा दुस्थामिफ्रा मा होनबावनो आरो थुनथुलि दे बेफोरखौ जों उनाव खबर लानोसै दा ओमफ्राय आइया लिंहरदों जुदि आइया मानोबा माबा नोंखौ एसे माबा माबा माबिफ्रा सानथै दं आरो आइया बुंदोंमोनखि दख'ना एसे देखायनोलै थांनाय आमफ्राय जानांगौ समायगोन आरो दख'ना गानबा जाम्बि मानो समाया जानो एसेबां किउट नुयो किउट नुमारो आरो होमबा थुनथुलिखौबो इस नुयोथ' आरोलै बिराद किउट नुखायो दा गावहा थगायबायसो दां ओइद मा थगायबायनोब्रा नंखागौना होमबाथ' मोजां दे सानो आं थांनायना गानहैनोसैबोलै ना दे नोंनि बिखुनजोजों थांदो गानहैदो मोनथिबाय समाया नायनायहैदो आंबो दायो नायनोसै नायाबाबो जागोन दे थांसै आं ओइ जाम्बि आं नायाबा सोर नायगोन दे नोंखौ सनाबाना आंनि थुनथुलि डायलग मास्टार नोंनि नैबे साना डायलग बुंफेरो मालाबा जागोन दे ओमफ्रायथ' सान नोंहासो मालाय जिबायदि हौवा गोदान जाफ्रामखाबाय जेरैखि जाया मानो समायसै दे सान नोंखौबो थोद मा थांखांनाय बाथ्राखौ रायखांब्रा रायखांनांगौ जायो आरो नंगौ नालाय नंगौ एबार नोंनि हौवा गोदान जासिगोन ना मारै नुगोनलै आंलाय मा मोनथिगौ मा मोनथियालै बाजै दानो मा रायलायखाखोब्रा साननैसो ल'खासै बेखौनो जिबायदि रायलायखाजोबबा उनाव मा रायलायगोनलै रथ'ब्रा दा रथ' नोंनो मानो खिन्थानो जों जेखि रायलायबाबो जोंहाबा मा खोथा दं नोंनो खिन्थाजोबनो हायो जाम्बा आयै बाजै लामब्राय मानो खिन्थानो हाया जानांगौब्रा आंबो खोनासंसै बिबोनांनो खिन्थाया लामब्रे जागोन आंनि दुश्मन नोंनि हाथरखिनि खानाया खावसेहरबानो जाबाय आंनो होमबा आयै अखि लामब्रे नङा हाथरखिनि खानाय ओइ जाम्बा हामालै नोमबाजैखौनो एदावबाय थायो नोंखौथ' नायगोन आं मेल जाथिथि खानाया गावनाथ' ओइ आंनि हेयार स्टाइलखौबा बयबो फसायसोयो बेखौबा आरो नोंहा जाथिसो होनदों बाजै होमबा बेबोथ' आंनि हेयार स्टाइल ना बेबो आंनि गावबा गावनि स्टाइल इस बाजै दे आंनि बाजै अखि दाथ' जोंनाव फैगासिनो आदानि बाजै एदावनायाथ' बोनथायाना नोंनि फंबायखौ जानो बुंना दोनखा बेखौ बुंगोनलै सना मानो बुङा जानो बुंगोन आं बेखौ नोंबो जे आरोना नों हाजारखि बुङा मानो आंथ' एदावनायखौ गारखाया बाजै आंहा दख'ना गोदान गानहैनोसै ओइ बाजै आदानि मुङाव दख'ना मोजां फसायखालै नोंबो जे आरोना मेहेर मा एदावोलै एदावा जाबाय आंनि बाजैखौनो जों जे मैया बेरायनो थांदोंमोन ना मेहेर औ आदा मानो लेट जाबोनाय ओमफ्रायो नोंसोर जे फुङावसो फैबाय आरे मा होनबावनो मेहेर ओरैबायदि प्रब्लेम मोनसे फैना होबायना
जेन'बा मा प्रब्लेम गोलैखो आदा फैबाय थानाय समावनोलै माबा गारिया एसे गाज्रि जाना होबाय बे टाइमावनो सासे सिख्ला गथ'साखौलै एखेबारे हाग्रा बारियाव लांनानै माखासे दुस्तामिफ्रा सासे सिख्ला गथ'साखौ बायदि बायदि बेबायदिनो आरो मा सोरमोन बेलाय आदा मिथिया मेहेर जोंथ' सहैदों थेवबो सिख्ला गथ'सायाबा दा बासिगोन ना बासिला बुंनो हाला कन्डिशनानो ओरैबायदि गाज्रि जाखाबायमोन सोर बिदि खालामखो ओमफ्राय सोरमोन बेबा दामनांगौमोनलै आदा बिदि मानसिफोरखौ सासेबो नागारनाङामोन बिगुर बिसिबनांगौमोन सालाफोरखौ आंनिबाथ' एकदम दोखो दोखो बुगौमोनलां ओमफ्राय मानसिफोरखौ सासेखौबो मोनाखै आदा सानैसोखौथ' दामदोंबो नाथाय जों एसेथ' होसोबाय थानो हायासै गथ'खौ हस्पिटालावबो लांनांगौमोन ना बेथ' बे जाबाय ओमफ्राय आदा थेवबो सोरमोनबा ओमफ्राय बे जंगलबारियावलाय माथो खालामनो थाङा बेलाय जानोलै नाथाय आंनि आन्दाजावथ' लांजादोंसो खोमा बियो गावथ' खुद थांखानाय नङाना नङा जेन'बा खायफा थायोबो नालाय बेरायहैनो थाङो बेहायनो बेफोरबायदि बेबायदि जानाय नङादां मेहेर एकदम गोदना सोदना हाथारजोबथारदों दा माइ गड सोर जाखोमोनब्रा ओमफ्रायथ' मानसिफोरखौ नायनायाव एकदम गुन्दाफोर बायदि नुखायोलै बेनि सायाव नोमबाजैया रेकर्डबो खालामदोंमोन दा बेहायनो बिसिनि फेसबुक फैदों नामाथाय माबायदि जागोनलै बिसोरो मा नायनो हागोन ना आंहा दा दंथ' नोमबाजैनि फनाव दायो नायबानो जाबाय बेबायदि जाथाय खोनाब्ला आंनि जाथायखौसो गोसोखांलै आङो बेफोरबायदि जाथायनिफ्रायनोथ' आंबो फैनाय ना मा जाखो मेहेर नङा आदा ओमफ्राय बबे हस्पिटालाव लांदों बिसोरखौ बे लांबाय थाग्रा खाथिनियावनो बेनिफ्राय पुलिस गासैखौबो इनफर्म खालामजोब्बाय आरो सासेबाव बे हस्पिटालावनो आरो सोरनिबा बिमा मा जाखोथाय बिराद खैफोदाव दङमोनलै नाथाय मा बिस्रा रावबो गैयामोन आरो आदा दंनायाथ' दंफुंदों फिसाला ओमफ्राय फैसा लानो थांनायानो फैनो रोङासिनो थोद बेबायदि जायो नामा बिमा बेबायदि जानायावनो दस्रा मानसिबो गैलामोन आरो बेखायनो बिनिखौबो एसे पुलिसजोंबो रायलायबाय फैसा थैसा जमा खालामना फैबाय आं बिनिखौबो माइ गड होमबाथ' फैसाफोरनि प्रब्लेम खोमादां आदा जानो हागौ फिसालाफ्रा फैसा लायनो थांनाया मोनबोआसैदां जगार खालामनायफोरा हाथ'वाखैमोनदां बेखायनो लेट जाबाय नायनायावथ' बेखौबो माबा बुनाय कन्डिशन बेफोरबायदि केससो थोद गिलु बालुनो ओमफ्रायथ' जुलि ममबो खिन्थायाखैना आदा खिन्थाथ'वाखै मेहेर र' दाथ' सानलायलांसै बुहुमाव आंल' जाया खोमालै गोबाङानो बायदिसिना जालाबाय थायो सोरजों सोर माब्ला मा जायो जेबो बुंनोनो हालाना बे बिमा आरो सिसनि बाथ्राखौ खोनानाय एसे बोरैबा मोनबायलां बिसोरनि हालोदखौ नुबाथ' बांसिन बोरैबासो मोनबावगौमोन बेखायनोथ' Lucky, मेरा बुहा मेहेर माय एन्सार इज आइ डन्ट नो बेबायदि मानिनो नङा बियो मेहेराथ' थैबायना आंनोथ' फबदोंमोन ना मेहेरखौ दाथ' बेखौ हाखर सिङावसो मोनसिगोन ना मेहेरखौलाय बहा मोनबावनो आरोथ' मोनथिलाबो आं नोंसोरथ' माब्लाबाबो खिन्थाया नोंनि गाज्रि समा सुरु दे होमबा दे सनामोन दिनैनि भिडिअखौ एसेनोसै आरो फैफिनलायसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों दासान्दिथ' आंना बे बानायग्रा एपआबो बिराद गाज्रि जानानै प्रब्लेम जागासिनो अब्लाबो लोगोफोर दिनै हानायखिनिखौ लाबोफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों बाय बाय अब्ला बयनिसिमबो लाभ इउ नोंथांमोना आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक मोनसे हरबानो जाबाय लोगोफोर लोगोसे माबोरै मोनदों कमेन्टबो मोनसे खालामबानो जाबाय दे होमबा दे लोगोफोर बाय बाय थुनथुलिया फैफिनलायसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों ओमफ्रायथ' सनामोन ओरैबायदि प्रब्लेम जाबायना गस्ला गाननाय आंनि खाथुरानो नुजाथारासैलै दा बेखायनो उफाय गैया बेबायदिसो फैनांगौ जाबाय आरोबा उननि समावबा माबोरै जायोथाय गस्ला गाननाय खाथुरानो फैना फैला होमबाथ' आंखौ एसे लांथियासो नुबाय थासिगोनलै मा जाबावनांगौ दे होमबा सनामोन बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ आंहा गुड नाइट होनो मोनाबानो गोजोनथारा बेखायनो फैबायलां थाथ'लायदो अब्ला मेरा थांथ'नोसैलाय बाय बाय बोरै जाथारखोब्रा मेहेर आंनि दाय नङालै बियो